हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय। नै दिनै बिश्वकर्मा फुजानि मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोनखौ नायलांगोन होननानै आसा थिबाय आङो। स' बिदिबा नायलांदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम। Cari kan dalam kan? Mana nih tanya? Ayo lang ada, duduk kan? Ayo lang, bukan lang. Ini kan menang apa lah? Ayo, kamu duduk ini. Ayo, kamu duduk ini. Kamu, bukan ini. Jauh kahadeng नायलांबाय था लोगोफोर आं नोंसोरनो देखायलांगासिनो दङ जोबजासिम नायलांबाय था भिडिअखौ मुर्ति बहायगोन जायगाखौ आं देखायनोसै आरोना जा हाब्रु जाजोब्बाय नै लोगोफोर नायलांबाय था थियारि जाजोब्बाय आरोना मुर्तिखौ बहायथ'आखैनो नै बेवहाय बावथि मुवाफोरा थियारि जाजोबना दङ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर मोजाङै जोबजासिम नायलांबाय था लोगोफोर बेवहायनो दा बहायगोन मुर्तिखौ सब थियारि जाजोबना दङ बावथाय मुवाफोरा थियारि जाजोबनानै दङ बेवहाय दा देउरिया फैबाथाय बेयावनो बहायसिगोन आरो मुर्तिखौ जा अखा हादों बिराद हाब्रु जाजोब्बाय नै खोदोंमोन खिन्थु हाब्रु जाजोब्बाय आरोना दा बहायबाय माबा थ'वाखै आलारि बाथि फोजोंथ'वाखै सब थियारि खालामजोबनानै दोनबाय देउरियाबो मोनफैखाबाय नै देउरिया जोंहानि आमायानो जायो आमाय फैसा नागर खेबसे नागलाय इनै आमाया देउरिया मन्दिरनि देउरिया आरोना सब थियारि जाजोब्बाय आलारि बाथि फोजोंसिगोन आमायखौनो फोजोंनो थिनबाय आरोना आमाया फोजोङा ना ओम जय श्री विश्वकर्मा प्रभु जय श्री विश्वकर्मा सकल सृष्टि के कर्ता रक्षक स्तुति धर्मा विश्वकर्मा प्रभु जय श्री विश्वकर्मा सकल सृष्टि के कर्ता रक्षक स्तुति धर्मा ओम जय श्री विश्वकर्मा प्रभु जय श्री फुजा खांबाय लोगोफोर नै नायदो बोखांथ'वाखै आरोना प्रसादफोरखौ बोखांजासिगोन मोनजासिगोन प्रसादखौ नायलांबाय था लोगोफोर
खुलुमस्रांखांबाय नैफोरखौबो दा मोनजासिगोन आरो ना बारा जाजोब्बाय नैफोरो नालेंखरफोरा दसे थानानै बोखांनोसै प्रसादखौ मोनजासिगोन नै प्रसादखौ लाबोबाय दानिया एबार जानो जासिगोन नै आब'आ हागासिनो दङ आपेलखौ एयो आब' गेदेर जोंहानि आब' देरसिन जोंहानि आंनि नै प्रसादा जानो जासिगोन एसे बावबानो हाखांसिगोन नै हागासिनो दं आब'आ सासेयाथ' नै दिब्बाखौनो लाना जागासिनो दङ जासुलिया नै आब' उन्दै आंनि आब' उन्दै फुजा होखांनानै